गिबिसिनथारावनो आङो जोंनि बासायगिरि फोरबु जिसु ख्रिस्ट'खौ हाजासे हामबाय होदों बेबायदि मोजां सम आरो बेबायदि मोजां खाबु होबावनायनि थाखाय। मानोना बे जिसु ख्रिस्ट' नङामोनथाय जोङो दिनैसिमबो थांनानै थानो हानाय नङामोन। नाथाय बे अनख' फोरबुआ जोंखौ अननायनि नोजोरजों अरायबो गावनि खाथियाव जोंखौ बोजबनानै लाबाय। बियो जोंखौ अरायबो जोंनि जिउआव नेफ्लायबाय। बियो जोंनि जिउखौ अरायबो बियो जोथोन लाबाय आरो बियो जोंनि जिउखौ अरायबो बोर होबाय आरो बियो जोंखौ अरायबो गोथाङै लाखिबाय। नैथियाव जायफ्रा दान्दिसे सम बे भिडिअ'खौ नायलांनो थाखाय आंजों लोगोसे बाहागो लाफाबाय, नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होयो आरो अननायजों आङो बेबायदिनो हाजासे नोंथांमोनखौ हामबाय होयो। इसोरा नोंथांमोनखौ गेदेरथार आशीर्बाद होथों नोंथांमोननि जिउआव आरो नोंथांमोननि न'खराव आरो नोंथांनि जिउआव इसोरा गेदेरथार हाबाफोरखौ मावथों आरो इसोरा नोंथांखौ जोबनो गैयै बोर होथों आरो नोंथांजों आरो इसोरजों खाथि सोमोन्दो जानो हाथों। फै लोगोफोर, दिनैनि जों बे भिडिअ'आवहाय जोङो गोनांथार मोनसे आयदानि सायाव जोङो सावरायनि। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय। दिनै जों बबे बिसयनि सायाव मा आयदानि सायाव जोङो सावरायनाय जागोन बे भिडिअ'आव नोंथांमोना हमनो हाखाबाय। दिनै जों बे भिडिअ'आव रायलायगोन जोबोद गोनांथार मोनसे आयदानि सायाव। बेनो जादों पापआ माखौ बुङो? माबादि खामानि मावोब्ला पाप जायो? What is sin? पापआ माखौ बुङो? माबादि खामानि मावोब्ला पाप जायो? जोङो पापआ माखौ बुङो, माबादि खामानि मावोब्ला पाप जायो बेखौ रायलायनो थांनायनि सिगां जोङो मोननै बाइबेल सिरि जोङो फरायनानै लाग्रोनि। गोथार बाइबेल बिजाबनि जेसाया 59:2 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, नाथाय नोंसोरनि पापफ्रासो नोंसोर आरो नोंसोरनि इसोरनि गेजेराव होथेग्रा जाबाय आरो नोंसोरनि पापफ्रा बिनि मोखांखौ नोंसोरनिफ्राय फांथेबाय, जेरै बियो नोंसोरखौ खोनाया। दा बे गोथार बाइबेल सिरिया जोंनो बेखौनो फोरमायदों दि नाथाय नोंसोरनि पापफ्रासो नोंसोर आरो नोंसोरनि इसोरनि गेजेराव होथेग्रा जाबाय। माने जोंनि पापआनो होननानै बुंदों, जोंनि गेजेराव थानाय मानसिनि गेजेराव थानाय पापआ मा जादोंनो जोंनि इसोरनि गेजेराव मोनसे होथेग्रा जादों आरोखि। दा बेवहाय मा जादों? इसोरा गोथार। दा जों इसोरखौ नुनोब्ला जोंबो गोथार जानांगोन। दा बेवहाय जोंनि जिउआव थानाय पापफ्रा मा जादोंनो होथेग्रा जानानै दङ होननानै बुंदों। बियो होथेनानै दङ होनदों आरो नोंसोरनि पापफ्रा बिनि मोखांखौ नोंसोरनिफ्राय फांथेबाय। दा इसोरनि मोखांखौ जोंनि पापआ फांथेबाय। जोङो इसोरखौ नुनो हायि आरो इसोरखौ मोनदांनो हायि जानानै दङ होननानै बुंदों, जेरै बियो नोंसोरखौ खोनाया होननानै बुंदों। बिनि थाखायनो इसोरा जोंखौ खोनाया होननानै बुंदों। जों हाजार गाबज्रिब्लाबो मा जादों? जोङो इसोरखौ जेरै बियो नोंसोरखौ खोनाया। जोङो हाजार बार जोङो इसोरखौ गाबज्रिब्लाबो मा होनो? इसोरा जोंखौ खोनानो हाया होननानै बुंदों, मानोना जोंहा पाप दङ। आरोबाव गोथार बाइबेल बिजाबनि रमारि 3:10 सारियाव बेबायदि लिरनाय दङ, जेरै बे लिरजादों, रावबो सासेबो धोरोमिया गैया। बे बाथ्राया आंनि खुगाजों बुंलाबायनाय नङा, नाथाय गोथार बाइबेला बेवहाय रोखायै बुंखादों दि रमारि 3:10 सारियाव ओरैबायदि बुंदों, जेरै बे लिरजादों, रावबो सासेबो धोरोमिया गैया। बेयाव मा बुंदों? रावबो सासेबो धोरोमिया गैया। बिनि ओंथिया जादों सासेबो मा गैया होननानै बुंदों? बेबायदिनो पाप मावि सुबुं गैया होननानै बुंदों। पाप मावि सुबुं गैया होननानै बुंदों। गोथार बाइबेला रोखायै बेवहाय बुंखादों। दानिया जोङो बे बाथ्राखौ रोखा जाबायदि जोंनि पापफ्रानो जोंनि जिउआव थानाय पापफ्रानो इसोरनिफ्राय आरो जोंखौ गोजान खालामनानै दोनदों। जोङो इसोरखौ गाबज्रिब्लाबो, जोङो इसोरखौ नागिरब्लाबो जोंखौ मोननो हायि खालामनानै दोनदों। इसोरखौ मोननो हायि खालामनानै दोनदों जोंनि पापफ्रानो। आरोबाव बे मोनसे बाथ्रायाबो रोखा जाबायदि धोरोमिया मानसि सासेबो गैया होननाय बे गोथार बाइबेल सिरिनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हादोंदि, जों बेखौनो मिथिनो हादोंदि बिनि ओंथिया जों बयनावबो पाप दङ होननानै बुंदों। अब्ला जोंनि पापआ इसोर आरो जोंनि गेजेरावहाय सोमोन्दोखौ मा खालामनानै होदों? गोजान खालामनानै होदों। दिनै जोंनि पापआनो इसोरनिफ्राय जोंखौ गोजान खालामदों। आरो दिनै
मा होननानै बुंबावदों मोनसेया जोंनाव धोरोमिया सासेबो गैया होननानै बुंदों। बेनि ओंथिया जादों बयनावबो पाप दङ होननानै बुंदों। जुदि पापआ जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामदोंब्ला आरो धोरोमिया सासेबो गैया होननानै बाइबेला बुंदों, एबा बेनि ओंथिया पाप गैयि सुबुं सासेबो गैया होननानै बुंदों। पापआ माखौ बुङो? माबादि खामानि मावोब्ला पाप जायो? फै जों मिथिनानै लानि, फै जों नायनानै लानि। नोंथांमोना बुजिनो हानाय बादियै जोबोद गोरलैयै आङो डिफिनिसन होनायनि गेजेरजों पापआ माखौ बुङो बेखौ आङो खिन्थानानै होलांनो सानदों, आरो माबादि खामानि मावोब्ला पाप जायो बिनि आङो मोननैसो बिदिन्थि होनानै नोंथांमोनखौ बुजिहोनो आङो नाजालांगोन। आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे गोसो होनानै दान्दिसे सम खोनासङो। स्क्रिनाव नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन। जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावनायानो पाप, आरो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावनायानो पाप। दा जों बेयावहाय रोखायै नुनो हाखाबायदि जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोसोन आरो हुकुमखौ बारनानै मावनायानो पाप, आरो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावनायानो पाप। जोङो बुजिनो थाखाय गाहायाव होनाय जादों बिदिन्थि हिसाबै नंखाय दाबुं नाथाय नंखाय बुंनाय, मेगन दासा नाथाय मेगन सानाय, हिंसा दाखालाम नाथाय हिंसा खालामनाय, बायदि बायदि। दा बे मोनथाम बिदिन्थि गाहायाव होनायनि गेजेरजों नोंथांमोना रोखायै बुजिनो हागोन बेखौ आं मिजिंथियो। दा जों बेयावहाय जोंनि गोथार बाइबेलाव नंखाय दाबुं होननानै बुंदों, नाथाय मा जाबाय? नंखाय बुंनाय। जुदि नंखाय दाबुं होननाय गोथार बाइबेलनि बोसोन, जिसु ख्रिस्ट'नि बोसोन, बिनि हुकुम आरो गोथार बाइबेलाव होजानाय, गोथार बाइबेलाव लिरजाखानायाव नंखाय दाबुं, दिनै नंखाय दाबुं होननायाव नाथाय नंखाय बुंदोंब्ला, अब्ला बियो पाप मावनाय जाबाय, एबा बिनाव पाप दङ, बियो पापआवनो दंगासिनो दङ। मेगन दासा होननायाव नाथाय बियो मेगन सादोंब्ला आरो बियो मेगन सागासिनो दङब्ला बा मेगन साबायब्ला बियो मा जाबाय? पापआव दङ, पापआव थाबाय, पाप मावबाय। हिंसा दाखालाम, नाथाय हिंसा खालामबायब्ला, हिंसा खालामनाय, बियो पाप मावबाय, बियो पापआव दङ आरो बिनाव पाप दङ। बायदि बायदि गोबां दङ जोंनि बाइबेलावहाय। आङो बेवहाय होजोबोब्ला भिडिअ'आ जोबोद गोलाव जागोन आरो होजोबनो हानायबो नङा जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ, आरो बेबायदिनो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ। दा बेनिखायनो बेखौल' बुजिदो जे जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावनायानो पाप, आरो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावनायानो पाप। बिदिन्थि हिसाबै नंखाय दाबुं नाथाय नंखाय बुंनाय, मेगन दासा नाथाय मेगन सानाय, हिंसा दाखालाम नाथाय हिंसा खालामनाय, बायदि बायदिफोर। आसा खालामदों नोंथांमोना बेखिनिनि गेजेरजों बुजिनो हादों पापआ माखौ बुङो आरो माबादि खामानि मावोब्ला पाप जायो। व्हाट इज सिन बेखौ बुजिनो हादों। आङो बे भिडिअ'आव गोबांथार बाथ्राफोर बुंनो हास्थायाखै आरो भिडिअ'खौ गोलाव खालामनो सानाखै। आं बेखौल' बुंनो हास्थायदों जोबनायाव, भिडिअ'नि जोबनायाव, जों भिडिअ'नि जागायजेननायनि गिबि बाहागोआव जों खोनाबोखाबाय दि पापआ मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो होननानै बुंदों, आरो बेजों लोगोसे पापआ मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनायल' नङा, पापआ मानसिखौ नोरोगावबो लाङो होननानै बुंदों। बेनिखायनो पापआ माखौ बुङो, माबादि खामानि मावोब्ला पाप जायो, बेखौ दिनै जोङो मोजाङै बुजिनो हाबाय आरो जों सोलोंनो हाबाय। आरो नोंथांमोन गोबाङानो मिथिखागौ, नाथाय जायफ्रा मिथियाखै बिथांमोनखौ मिथिहोनो थाखाय, बुजिहोनो थाखाय बे भिडिअ'खौ खालामनाय जादों आरो बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। पापआ माखौ बुङो आरो माबादि खामानि मावोब्ला पाप जायो बेखौ जाहाथे मिथिनो हानाय बादियै। दा आं बेखौनो बुंनो हास्थायदों आरो खावलायहरनो हास्थायदों, जोङो जोंनि गासैबो पापफोरखौ नागारनानै, जोङो रिपेन्ट जानानै, जोङो गोसो सोलायनानै, आरो जे पाप हाबाफोरखौ जोङो मावदोंमोन बेफोरखौ जोङो गोसो गाबखांनानै, जोङो गोसो सोलायनानै जोङो जिसु ख्रिस्ट'नि सेराव फैनि, आरो जोङो जिसु ख्रिस्ट'आ जेबायदि हुकुमफोर होदों, बोसोनफोर होदों, बेखौनो जोङो फालिनानै थानि।
बिनि होनाय बोसोन आरो हुकुमनि जिसु ख्रिस्ट'नि होनाय बोसोन आरो हुकुमखौ जोङो फालिनि। बिनि होनाय बोसोन आरो हुकुमफोरखौ जोङो बारनानै मावालासिनो जोङो थानि। गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमखौ बारनानै जोङो मावालासिनो जोङो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमखौ फालिनानै थानि। जोङो गोथार बाइबेलनि होनाय बोसोन आरो हुकुमखौ फालिनानै थानि। जोङो गोथार बाइबेलनि बोसोन आरो हुकुमफोरखौ बारनानै मावालासिनो जोङो थानि, जाहाथे जोङो पापआव जोङो गोग्लैया। दिनै जोङो फै, दिनै नंखाय दाबुं बुंनायावहाय, नाथाय जोङो सोरखौबा नंखाय बुंनानै जों थगायफ्नांदोंब्ला बै मानसिनि खाथियाव थांनानै जों निमाहा लानि। दिनै फै, जोङो सोरखौबा हिंसा खालामफ्नांदोंब्ला, मेगन साबनांदोंब्ला जोङो बै सुबुंनि खाथियाव थांनानै जोङो निमाहा लानि। मानो जोङो पापआव थानो आरो मानो जोङो पापखौ लानानै जोङो जिउ खुंनो। आरो जायखि जाया जोङो पाप हाबा मावा मानो, फै जोङो सासेया सासेजों जोङो सुद्रायलायनि। आरो जायखि जाया पाप मावा मानो, फै जोङो इसोरनि सिगाङाव जोङो रायथिनि। मानोना जोंनि इसोरा गोथां इसोर, जोंनि इसोरा पापखौ मुगैयो। जुदि जोङो बिनि बिसाला आरो जोङो जुदि बिनि बिसाजो जानांगौब्ला जों बिनि आखुथायखौ जोङो लानांगोन, बिनि आखुथायखौ जोङो लानांगोन। नाथाय जोङो सैताननि बायदि आखुथाय लायालासिनो, जाय सैताना पापनि गिरि, जाय सैताना पापखौ मावहोग्रा, जाय सैताना पापखौ बेबायदिनो पापखौ मावनो थाखाय मानसिखौ फोरोंग्रा, जोङो पापनि गलाम जायालासे, जोङो पापआवनो थायालासे, फै जोङो गोथार जानि आरो जोङो इसोरनि रायजोखौ जोङो आवग्रिनि। आरो जोङो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि जोङो आखुखौहाय जोङो नाजावनानै लानि। आरो जोङो गोथार जानानै जोङो बिजोंनो लोगोसे जोङो थाफानि। दिनै बे भिडिअ'आव गोबांथार बाथ्राफोर बुंनो हायोमोनब्लाबो आङो दिनै बे भिडिअ'आव गोबांथार बाथ्राफोर बुंनो हास्थायाखै आरो गोबांथार बाथ्रा बुंबावनाय नंलिया। आं खावलायदों जाहाथे बयबो पापनिफ्राय उदां जायो। जोङो जेसेबांखि गेदेर पाप हाबा मावा मानो, बेखौ जोङो सासेया सासेजों जोङो जाहाथे सुद्रायलायो आरो जोङो जाहाथे बेफोरखौ रायथिनानै लायो, जाहाथे बेफोरखौ इसोरनि सिगाङाव रायथिनानै, इसोरनि सेराव रायथिनानै गावनि पापखौ सुस्रांजायो आरो गावनि जिउखौ गोग्गो आरो गोथारै दैदेनलाङो। हामबायसै, बे इसोरखौनो आं हाजासे हामबाय होदों। आरोबाव जायफ्रा बे भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय, नोंथांमोनखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथों। खिन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव थानानै इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। हामबायसै, बे समावनो आङो भिडिअ'खौ फोजोबबाय। गोजोन्थों।